Hello everyone, welcome to my channel. गोबावनि उनाव दिनै भिडिअ लानानै फैलायबाय जोंनि BCH campus सिङाव प्रि क्रिसमास सेलिब्रेशन खालामदों बिनि आंनि लोगोफोर आरो लोगोसे आबौमोनजों जोङो मोसानो थाखाय रेडि जोङो दायो प्रग्राम जितु जायगायाव सोलिगासिनो जों बेयाव थांगासिनो नोंथांमोना अब्लालाय नायलांबाय थादो जोङो सिङाव हाबनानै जायगा नागिरनानै जोङो लोगोसेयैनो जोङो दसे सिगाङावनो दसे जिरायनानै जोहोलि भिडिअ लाबाय फट' लाबाय सिख्लाफोरनियाथ' फट' आरो भिडिअ लायाबा जाखाया नङा होनबा जायफ्रानो सिख्लाफोर गासिबो मिथिखायो जानांगौ नोंथांमोना अब्लालाय आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम आरो बिनि उनाव BCH फेमिलिनि पारफरमेन्स मेडिकेल अफिसारफोरनि पारफरमेन्स आरो लोगोसे आदिबासिफोरनि पारफरमेन्सबो जों गोबां नुनो मोनबाय गोबां इन्ट्रेस्ट खालामबाय आरो दसे गामिनि बिनानावफोरजों लोगो मोननानै भिडिअ फट' लाबाय बिसोरबो बे BCHनिनो नार्सिं स्टुडेन्टफोर गोबां इन्ट्रेस्ट दसे इन्जय खालामबाय गामिनि बिनानावफोरखौ लोगो मोननानै बिनि उनाव फैयै फैयै जोंनि पारफरमेन्सआ सफैलायबाय नायलाय आंखौ जेरावनो लाम्बुबु मोसानो रोङाबाबो जि मोसाबाय जानजिखौनो मावनायखौनो नुखाया लावगिगिखायनो आंखौ आयु बिसोरबो नार्स स्टाफफोर नेपालि सं मोसादों आरो लोगोसेनो BCHनि स्टुडेन्टफोरनि सेड' स्किट्स जोबोद मोजां जादों बे सेड' स्किट्सआ जिसु जोनोम जानायनि सोमोन्दै बिथांमोना खिथिदोंमोन जोबोद मोजां जादों खिन्थु आङो माने फुल देखायजोबासै नोंथांमोना अन्नानै आंखौ निमाहा खालामगोन गासैखौबो आङो फुल देखायजोबनो हायैनि थाखाय पण्डितफोरा सोंहैदोंमोन हेर'द राजानियाव जिसु जोनोम जानाय जायगाया बबेयाव मानो होनोबा बिसोरो जिसु जोनोम जानायखौ नागिरबोदोंमोन बिनि उनाव जोङो ओंखाम जानो थाखाय लाइन जाबाय प्रग्रामानो जोबस्लाबाखैमोन आरोना जों लाइन जाबाला मानो होनोबा आङो फुङावनो ओंखाम जानायमोन जि ओंखाम उखैबायमोन बेनिखायनो प्रग्राम जोबस्लाबियावनो जानो हायदो होननाय लोगो लोगो जोङो पुरा लाइन जाबाय आरो जि जानो लुगैखाबाय नामा जि गोथाव स्मेल हायखादों नालाय ओंखायनो जि लुगैखाबाय आरोना ओंखामखौ आनजावनो पुरा स्टार्ट खालामबाय ओंखाम दालि कबि लाब्रा आलु भाजामोन बेनिफ्राय अमा बेदरबो दाउ बेदरबो आरो सालाद पियाज कुकुम्बार टमेट' गोथावखामोन आरो जाहा वार्ड इनचार्जआ हरसर दालिया जि मेगनखौ दोद जालायनाय लानरायदों जि एक्टिङानो बाराखा बेहा डाइलग जि होखायो नालाय जोंदोंबो जि धेमालि खालामखायो इन्ट्रेस्ट जि गोथाव जाबाय आरोना जोङो जमानो गसं मालायफोरखौ जि भिडिअ लाबाय आङो आंखौ रावबो लानानै होनो मोनस्राया आरोना बिसोर जाबाय आंनि बिनानावफोर गामिनि जि जाबाय लास्ट प्रग्रामाव जाखांनानै होबाय जोंनिया दसे बनफायाराव मोसानाया मालाय आदिबासिफोरनि दल दामनायाव होबाय मोसानाया इन्ट्रेस्टनो थान्दामोन नालाय ओंखायनो गरम खालामना होबाय दसे मोसानाया बिनि उनाव जोङो हस्टेलाव हायफिनबाय स' थेंक इउ स' माच फर वाचिं माय भिडिअ आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ गाइस बाय बाय